नैबे पालसारा जोंनि खैराबारि दुलाराय बाथौ महासभाया लटारि खेला खालामनायाव सासे सनितपुरनि सासे सोद्रोमाया मोनलांनाय बे पालसारखौ बिथाङा लटारियाव देरहाबाय 100 ताकानि लटारियाव बिथाङा देरहानो हाबाय नैबे पालसारखौ। ओमफ्राय मा नाममोन? आंनि निजोम बर' हुग्राजुलि आनसलिक सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय। ओमफ्राय बे पालसारखौ मोननानै गोसोखौ माबायदि मोनदो? गोसोखौथ' गोजोननाय मोनबाय आरो जितुनिखि आंबो पालसार बाइकखौ मोनगोन सानाखैमोन, मोननानै गोजोननाय मोनबाय, गोबां गोजोननाय मोनबाय आरो बोराइ बाथौनि अननायाव मोनबाय आरो। थेंक इउ। Okay. गसाइनि अननायजों जोबोद खाफाल गेवनानै दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोर मोजां आरो बे समाव नोंथाङा खैराबारि दख'रा बाथौ महासभानि जि लटारि गेलेनाय हाबाफारियाव टिकेट लानानै दिनैनि नैबे जिथु नैथि प्राइज बेखौ मोननो हादों पालसार, बेसे गोजोननाय दङ आरो मा बुंगोन नोंसोर? आङो जिथुनिखि नैथि प्राइज पालसार बाइकखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो लोगोसे नोंथांमोननि जिथुनिखि खैराबारि बिया बाथौ गौथुमनि जिथुनिखि मावफुंलांनाय खामानि बेफोर खामानिया जाहाथे जाफुंजोबगोन आरो इयुन समाव मावबाय थानाय खामानिफ्रा जाहाथे जाफुंगोन बेखौ आं माने आंनिफ्रायबो गोरबोनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो लोगोसे इसोर आफा बोराइ बाथौआबो अरायसम मदद खालामगोनखौ आं माने आसा खालामनाय थाबाय। गांबेसे टिकेट लायामोन नोंथाङा? आङो गांनै लादोंमोन। गांनैनि मादाव गांसे नांबाय। बबेयाव लादोंमोन नोङो? आङो बेखौ थेलामारा जिथुनि गल्डेन जुबलि जादोंमोन ना बेवहाय लादोंमोन आरो। डिस्ट्रिक्टआ मा नोंथांनि? डिस्ट्रिक्टआ सनितपुर हुग्राजुलि आनसलिक निजोम बर'। ओजों सनितपुरावनो लादोंमोन आरो? सनितपुर लादोंमोन। दा दिनै थारैनो नोंथांनि खाफाला गेवदों। थिग बेबायदिनो इसोरा अनदों। दा नैबे पालसारखौ मोननानै बेसेबां गोजोननाय दङ? गोजोननायखौथ' गोबां गोजोननायखौनो बुंनांसिगोन, जिथुनिखि आनान गसाइनि अननायाव मोनबाय नालाय, नङा होमबा? दा मोननायनि बेलायाव आङो मा होनना बुंनो नोंथांमोननि सायाव माने बुंनो गोनां माने सोदोबानो गैथ'ला आरो दायो बर्थमान। दा बेखायनो आं गोबां रोजा माने गोजोननाय मोनबाय आरो। जेब्लानाखि गेलेनाय जादोंमोन बै गेलेनाय जानाय समाव नोंथाङा नायनो फैदोंमोन नामा बेवहाय? आं फैनाय जाथ'वाखै, आं माने मथथे जेबो खबर लानाय जाथ'वाखै आरो बेवहाय माने आं सानाखैमोन दि नैबे जिथुनाखि आंहा नैबे लटारियावहाय माबा मोनसे प्राइज नांगोनखौ आं सानाखैमोन आरो जिहेतु बोरैबा नांनानै दं आरो बे नांना थानायखौबो आङो बारा ताल लायाखैमोन। दा बेवहाय आंहा फंबाय सासे आनसलिकनि बिबानगिरि दंमोन, बिथाङा माने आंनि लटारिखौ सिगाङाव मोनथिखानाय हिसाबै माबाखौ हरदोंमोन, रिजाल्टखौ हरदोंमोन आरो बे हरनायनि बेलायाव नायसननानै नुनानैसो मोनथिदो आरो। दा बिदि आरो ओमफ्राय लोगोसे नेटनिफ्राय खबर मोनलांबाय, कमिटिनिफ्राय खबर मोनबाय, बिथां जुगाजुग दंखायो नालाय बिथांमोनजों, दा बेवहाय खबर मोनबाय आरो। थारैनो माखासेफोरा बुंनो नागिरो बेबायदि लटारि गेलेनायावहाय माखासे माने नेमखान्थि बायदिहै खालामा होननानै, नाथायबा नैबे दख'रा बाथौ महासभानि जिथु गेलेनाय बियो माबोरै जाखो नोंथांनि? आंथ' नैबेखौ एसे मोजां नुहुरदो, जिथुनिखि नेम बायदियैनो नुहुरदों आङो। गुबुना बेखौ मा नुदों आं बुजिया, खिन्थु आंनि बायदिबाथ' बेखौ नेम बायदि नुदों आरो। जिथुनिखि प्राइजखौ होनांगौ होदो आरो बायनांगौ बायना दोनखादो, खिन्थु जाय लाखि बिथाङा मोनदों आरो लाखि हिसाबै मोनदों, जाय जिथुनिखि आनलाखि बिथांमोना मोनाखै। दा बे हिसाबै आं खेलखौ माने मोजांखौ नुहुरदों आरो। जोबनायाव नोंथांनि मुंखौ बुंगोन नामा? जोबनायाव आंनि मुङा मुस्रि निजोम बर', आफानि मुङा भबक बर', गामि बिलपारा, पस्ट अफिस हुग्राजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। थेंक इउ।